baru kami bayar sana kan apa hala mau kami jumsi pada dah jauh kami dah semua dah Hello लोगोफोर खुलुमबाय गिबि गिबियावनो आंनि बे देलास्रि माइनायथि चेनेलाव बयखौबो बरायनाय जासिग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ आंहा भिडिअ होनो मोनिया बिराद गोबाव जाबाय आरो लोगोफोर दिनैसो होलायनोसै नै माइ जोंहा दिनै मैयानिफ्राय खोथिया फुदों आरो ओमफ्राय दिनैबो फुगोन ओमफ्राय गाबोन गायगोन मालायफोरा मालाय माइ गायनो मोना जोंफोरा माइ गायनानै माइ गायाबानो जाया बायदि आरो ओमफ्राय नै जों बेफोर बैग्रि दंफाङाव सिगाङो जिरायोमोन बिराद बिलाइ मोजां जायोमोन ओमफ्राय एबार मानो बिलाइयानो गैया मानि थाखाय फांसेबो बैग्रि दंफाङाव बिलाइ गैया बे ओरै लाइन मानि थाखाय बिदिबा आं हमनो हायासै एबार माया बिलाइ गोमाया जाजोबदों मानि थाखाय बिलाइ गैया थ'दो बिदिब्ला लोगोफोर जोङो थांबाय थानोसै ओमफ्राय खोथिया फोहैनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो सानैल' दिनै फुजोबबाथाय गाबोन गासिबो फैजोबबा फुना हागोनमोन खोमा जायगाया गुवार ओंखारबाबो खोथिया गेसें नालाय माबायो बैखिजा एसे माबा गुबुंसिन बैखिजा गेसेंसिन मा गसबाय थादो खोथिया फुनाया ओमफ्राय एसे फुनायानो खिनल' नोंसोरो मा माइ गायगोन बिदिबालाय आंसो बुला आरबाय मबाइलाव गावल'जोब्बाय जोंनाव फुनो फैग्रो थारनै अनलि एसे बुरजा मानसि जा एसे बुरजा मानसि सारनैल' ए दे माया आंखौ बुलाना हरना दै दैया ओमफ्राय मन्दिरावलाय मा जागोन जाया इसोराबो लेथ्रा जाखायो नै दै सासनांखौ बोरै खालामजोबखो सोरनाव रोनलानाव लामा लेथ्रा थारलैयाव आबो दै लोङि सेरना हरलाय आङो Ada video kan gue ya.
खोथियाफोरा खोथियाबो दं माखासे बेयाव आलि खोबाय दं आलिखौ खालामो बिसाखौ थारबा इयो पास जाबाय दे मा हायसंनो रांखो खेबनो मैयानि गेट सयसे दंदो एसेथार मोनाखा मैयानि दिनैनि सयथार जाबाय आबै सयथार सयजनजो थारसे सासेयाव थारसे मैयानि ओंखाम जाजासेयावसो सासेयाव थारसे जोंना सालांनोसै सालां थांसै लामा ओइ जाखानि गदा आंलायसोल' लांना आंनि बारहुंखा फैबायनो साथाखौनो बारनो हाला अखा फैजोबसै ओमफ्राय दा जों साथा हमनो हायाबाथ' बिदिनो फुनांसिगोन गैला नै दाउखा बिदै जोमै दाखा फुबाय नै लामदां खालामजोब्बाय ओंखाम जालायबावासोनो फैदो साथा खेवा बिदिनो थांगोन बिदिनो लांगोन थब्ल' हिसाबैनो न'आव लांगोन आरो अखा सिजाजोब्बाय अखा दामब्रा सिजोब्बाय गासिबो जोङो खामलाफोरा जोंहा अननानैनो फुना लांथारबाय नै सारा हामसेबाबो मानसिफोरखौ सिनायला बुलाना ना दै दे जारौमोन इहे बिकिनिखौ दोनथ'दोहाय ayo banjir lala naik gaya bayi baru ay nama gura deh thank you nah sebenarnya capek hal jangkreo kasih buku Tinggal bang. May lang mama. Nagpakuruan ka nila ba yun eh? Kita rumila ka na. Ang nagaro ka nila. Bukan? bisa kaya, dah mah betul kau yang kecil juga, samnya lah.
nggak ini cuman grup tuh nih ada apa udah pernah juga tapi saya kiyau bayi jeng nih apa siapa tahu baik saya sekian apa kan cek nih kan cek एक दुई तिन चारि पाँच छ सात एक दुई तिन चारि पाँच नै यो उरी जाना हमने आखाथाम आखाब्रै आखाबा ओइ ग्रुप ना माखासे बेसे जाखो 10 7 8 बेसे जाखो sudah posisi sampai posisi start sampai posisi start apa tiga thang mau seger thang thang sơi mai chơi đi ứng dẫn hơn nào mà nữa được thang hả mà khởi cái thằng dương của bà ghi lên này đi malah kayak kangen beda hasil hasil apa dia lah ada lengsup bagus tuh di dalam lagi लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो